ভালোই আছে আমরা। Hai guys, आंनि MS बड' ब्लगार इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। आं दाहाय दङ काजिरङा अर्किड गार्डेन। बेनिनो एसे ब्लग लाबोलायबाय। हायोब्ला नोंथांमोना गासैखौबो नायलांजोबदो, स्किप दा खालामसै। बिदिब्ला नायलांबाय थादों। साफा साफा बिबार मोनगोन आरो ना, एकदम धुनिया धुनिया बिबार, माखौ नांगौ। मा गारि बे? मोसौ गारि नामा? मोसौ गारि। वाटारफल बानायना दोनदों आरो ना। Consider after harvesting, how the country people. Ang habna dongखायो मानसियानो बेयाव नेक्स्ट र' सिनायलायलाङालै मा बुस्थु बा बेफोरबा दा। बेफोरबा मा नाम दाबा? एक्सन खालामग्रा मोननायाव जानायनि नामा? जानो नागिरदों। फर सेल बायनो हागोन आरो ना बेखौ। मानसिखौ नङा दै, मानसिखौ बायजाया, बिबारखौसो। बयद' हिट खिन्थु जायगाया काजिरङा अर्किड गार्डेन। सोरबाफोर फैयाखैबा फैनानै नायफैदो, बिराद साफा आरो ना जायगाया। কি ভাই मोजां दे याव खेबलाय सार बै बोराया मोजां बेकग्राउन्ड आं सार इयाव बिराद मोजां माबादोंमोनलै, इनि आं फट' खेबनो दाखायनो
गाखोनो टाइम नांगोन ना 2 मिनिट बटिं खालाम र' बटिं एसे टाइम नांगोन र' गोजौ ना सता गाननानै बै सानस्रिनो हायाबालाय ओइ हायो मानो हायाखैना मानो सानस्रिबावनांगोन आरो डाउन जालांगोन ना माइ मानो बिदि जादों एसां दलद साइड पारसेन्ट थांबा थिनसो फासलै ए আগতে কিবা তো আছিল ন কোনটো এইটো ভাল कोई बात नहीं बोटिंग कर रहे हैं हम लोग हाय बोलो यार क्या कर रहे हो बढ़िया बढ़िया ना मस्त है मजा आ रहा है मजा आ रहा है मिनिनाय मेगन जरा नोंनि दैनि दोहौ खानाय बिलाइ नोंनि नारें सुनि गन्थङालाय नोंनि ডাঙৰ ডাঙৰ আছে না মাছটো কেই কিলো মান হ'ব এনে বাপৰে বাপ ডাঙৰ দङ ओइनो सासेया गिनानै फैयासै जोंनिया सानस्रिनो रोङानो बेसारा जंगल जंगल बेरायगासिनो एकदम सापात बागान मोनफैलायबाय दा आरोबाव क्या कर रहे इधर बेम्बू पार्क किधर है इधर साची जैसे किधर है इसके बाद उधर बेम्बू पार्क किधर है इधर यही है ना ये इधर काजीरंगा नार्सारी मजा ओनै खिसि थांबावनांगोन आरोबाव ओइ सिङावसो खोनानै इखि ओरै थांनायासो नामा भाई जाने में जा सकेगा आने हो लैखिबो थांजागोन इधर से Durba Bamboo Garden इखौबो दा मावो बेफोरलाय जों भेलागुर सावग्रा गयानो थाङा बाय बेलेगे ये वाला भी अलग होगा ये अलग है इबा मा दा ये वाला का ये हा नै माबा दङ रा इयाव खिन्थु बुद्ध बेलिनो
এখানে মালিক माबाखो ओइ स्टुडियोनिफ्राय ना माखौ आहिबावलांदों नामा बुट मेंबाय गाइस दा रेस्ट लानायनि टाइम रेस्ट लानायनि रेस्ट लानि एसे झूलना में रेस्ट लेगा हम लोग ओ बाय बाय टाटा